हेल' लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दं। दिनैनि नैबे मोनसे गोदान भिडिअ'आव दिनै बै हादोरनि बादै मिथिनो लागोन जाय हादोरखौ बे वर्ल्डआवनो बयनिफ्रायबो गाज्रिसिन हादोर होननानै मिथिनाय जायो। बे हादोरनि मुङानो जादों नर्थ करिया। ओमफ्राय बे नर्थ करियानि अफिसियेल नामानो जादों डेम'क्रेटिक पिपल्स रिपाब्लिक अफ करिया। ओमफ्राय दा बे नर्थ करियानि टटेल पपुलेसनानो जादों 2.5 क्रर पपुलेसन। बे नर्थ करियाया पपुलेसननि रेंकनि बेलायाव वर्ल्डआव 54 पजिशनाव दङ। बे नर्थ करियानि 70%आनो सिटी एरियायाव थायो, ओमफ्राय 30%आ गामि एरियायाव थायो। बे नर्थ करियानि अफिसियेल नामाव डेम'क्रेटिक दंबाबो डेम'क्रेटिकआ माखौ फोरमायो होनदों, माने जेरावहाय बयबो सुबुङानो समानै मोन्थाय दं। नाथाय जों बयबो मिथिगौ कि नर्थ करियायाव रावबो सुबुङानो जेबो मोन्थायानो गैया। बेफोर गासिबो जा गभर्नमेन्टआ होनो, जा किम जंआ होनो, बे खोथाखौनो बिसोर मानिजोबनांगौ। माने बेनि एगेन्स्टआव रावबो थांनो हाया। बिसोरनाव जेबो हिउमेन राइट्स होननायानो गैया। आरो बे नर्थ करियायावनो वर्ल्डआव बे मोनसेल' हादोर कि जेरावहाय इन्टारनेट सिस्टेमा दिनैसिम गैया। माने बे इन्टारनेट सिस्टेमा दंबाबो बेखौ गभर्नमेन्ट अथ'रिटियाल' बेखौ बाहायो। माने रावबो पाब्लिकआ बेखौ गोसोबायदि बाहायनो मोना आरोना। नर्थ करियानि मानसिया गावनि हादोरखौ गारनानैबो खारनो मोना। जुदि सोरबा मानसिया गावनि हादोरखौ गारनानै खारनोबा, नर्थ करियाखौ गारनानै खारनो ट्राइ खालामदोंबा, बे मानसिजों लोगोसे बेनि गासिबो 3 जेनेरेसन, जायखौ जों बिनि बिमा, बिनि बिफा, बिनि बिबौमोन गासैखौबो फेमिलियैनो बेखौ गासिखौबो साजा होयोनो। माने जाय खारनो नागिरदोंमोन बेजों लोगोसे बे गासिखौबो ज' फेमिलि मानसिफोरखौबो बेजों साजा मोनफाजोबगोन आरोना। ओमफ्राय नर्थ करियायाव गासै 3 चेनेल दङ टिभियाव। बे 3 टिभि चेनेलानो गासिबो गभर्नमेन्टजों कन्ट्रल खालामजाजोबनाय, जेरावहाय गासिबो किम जंनि मोजां खामानि मावनायफोरखौल' फोरमायगोन बा खिन्थागोन। गासिबो बिनि बिनि गभर्नमेन्टआ मा मोजां मावदों बा बियो मा खामानि मोजां मावदों बेखौल' खिन्थागोन। माने जेरावहाय बिनि जेबो एगेन्स्टै जेबो रावबो होननो मोना आरोना। मानोना बियो गावजोंनो कन्ट्रल खालामजाखानाय। आरो बिसोरनाव रेडिअ'आबो मोनसेल' दङ। आरो बे रेडिअ'आवबो गभर्नमेन्टनि रेडिअ', बे गभर्नमेन्टनि रेडिअ', बेयावबो बे किम जंनि मोजां खामानिखौल' खिन्थागोन। बेयाव रावबो बिनि एगेन्स्टै होनो हाया, जेरावहाय रावबो पाब्लिकआ होनो थाखाय जेबो मोन्थाय गैया। ओमफ्राय बे गासिबो आरो नर्थ करियायाव गासिबो न'खरावनो मानसिफ्रा बे किम जंनि बिबौ आरो बिफानि गासिनि बे फट'खौ गावबागाव न'आव गासिबो लागायनानै लानांगौ। जुदि बिनि बिबौ बा बिनि बिफानि फट'खौ सोरबा गावनि न'आव दोनालासिनो थायोबा, बे मानसिखौबो बेयो साजा होयोनो। आरो किम जंनि मा होनदों, नर्थ करियायाव कका कलाखौबो बेन खालामदों। मानोना कका कलाया आमेरिकानि, मानोना किम जंआ आमेरिकाखौ सैथारा, बेनि थाखायनो बे कका कलाखौबो गावनि हादोराव बेन खालामनानै दोनदों। ओमफ्राय नर्थ करियायावबो गासिबो हादोर बायदि बांसिन बायदि मोनफ्रोमबो बोसोरबानि उनाव इलेक्सन जायोनो। नाथाय बे इलेक्सना नर्थ करियायाव मिनिंलेस। मानि थाखाय? मानोना बे नर्थ करियायाव इलेक्सन जानाय टाइमाव बे किम जंनि एगेन्स्टै रावबो पार्टियानो बिनि बा लिडारानो बिनि एगेन्स्टआव फैनो हाया। मानोना बे जुदि सोरबा एगेन्स्टआव फैनो जुजियोबा बेखौ अलरेडि बियो साजा होगोन, नखि बियो बुथारगोनसो। मानोना बेनि थाखायनो बिनि एगेन्स्टआव रावबो लिडारा फैया। बेनि थाखायनो बेयाव किम जंआ मानसिफ्रा बेनो भट होनो गोसो गैयाबाबो बायद'थायावनो गासिबो किम जंनो भट होखानांगौ। ओमफ्राय ओरैनो देरहानाय जाखाबाय आरो ना। माने बेनि थाखायनो बिसिनि इलेक्सना मिनिंलेस। ओमफ्राय नर्थ करियायाव जेरै जों सिगाङाव मोनथिखादों कि बिसोरनाव मोनसे साजा होनायनिया मोनसे नेम दंनो, कि जुदि सोरबा मानसिखौ हमनो मोनदोंबा बे मानसिखौल' साजा होआलासिनो बिनि बिमा बिफा बिबौ गासिखौबो फेमिलियैनो ज' साजा होयोनो बिसोरना। ओमफ्राय नर्थ करियायाव जुदि मानसिफ्रा गोसोबायदि हेयार स्टाइल लायोना, खानायफोर स्टाइल लायो। ओमफ्राय नर्थ करियायाव खानायखौबो मानसिफ्रा गोसोबायदि सिनजानो मोनानो, जा हिनजावानो जा हौवायानो जा। बेफोर गभर्नमेन्टआ गासै 28टा हेयार काट स्टाइल होनानै दोनखादों। बे जुदि बे 28टा हेयार काट स्टाइल बेबायदिनि स्टाइलल' मानसिफ्रा बिनि पाब्लिकफ्रा सिनजानो मोनो आरोना। ओमफ्राय बे 28नि बेलायावनो 10 स्टाइल 10टाफोरा हौवाफोरनि थाखाय, ओमफ्राय 18आ हिन्जावफोरनि थाखाय। ओमफ्राय जाय नर्थ करियायाव जाय हाबा जानाय हिन्जाव, बेफोर खानायखौ गोलाव लानो मोना। बेफोर गासिबो सर्ट लाजोबनांगौ आरोना। हाबा जानाय हिन्जावफोरा खानायखौ खान्दा लानांगौ। आरो बिसिनि हिन्जावफ्राबो जेबो वेस्टार्न ड्रेस गाननो मोना। आरो बेनि अनगायैबो बिसिनाव नर्थ करियायाव हौवाफोरा ब्लु जिन्सखौ गाननो मोना। मानोना बे जिन्सखौबो आमेरिकानि सिम्बल होननानै मानिनानै लायो। मानोना बेखौबो वेस्टार्न ड्रेस होननानै बिसोर लायो। मानोना किम जंआ आमेरिकानि बहुत एगेन्स्ट, बेनि थाखायनो बे ब्लु जिन्सखौबो बिसोरनि पाब्लिकफ्रा गाननो मोना आरोना। ओमफ्राय नर्थ करियायाव रावबो मानसियानो बाइबेलबो लानो मोनानो। जुदि सोरनावबा बाइबेल मोनबाय, सोरनिबा न'आव बाइबेल मोनोबा, बे न'खरैनो बिसोरखौबो साजा होनाय जायो होननानै मिथिनाय जायो। मानोना बे बाइबेलखौबो बियो वेस्टार्न कालचारनि सिम्बल होननानै मानिनाय जायो। ओमफ्राय बिसोरनि हादोराव जुदि सोरबा मानसिया मोनसे स्टेटनिफ्राय अबेबा सिटियाव थांनो नागिरोबा बा ट्रेभेल खालामनो नांगौ जायोबा, बे ट्रेभेल खालामनायखौबो गभर्नमेन्टआवसो पारमिसन लाग्रोनांगौ। जुदि गभर्नमेन्टआ पारमिसन होयो होमबासो बियो ट्रेभेल खालामनो हागोन आरोना। ओमफ्राय बिसिनि गावनि किम जंनि बिबौ आरो बे बिफा थैनाय सानखालि बयबो मानसियानो पाब्लिकफ्रा बयबो गोसो गैयाबाबो गाबनांगौनो।
माने जाय जुदि सोरबा बेयाव गाबा होमबाबो बे दिनावबो मा बे मानसिखौ साजा होयो आरो ना माने गाबैनि थाखायबो। ओमफ्राय मा होनदों बे फुरा वार्ल्डआवनो मोनसेल' केलेन्डार दं, नाथाय मा नर्थ करियाया मा गावसिनि एक्सट्रा केलेन्डार दं आरो ना। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौ लाइक खालामगोन, शेयार खालामगोन, साबस्क्राइब खालामगोन। गोजोन्थों। थेंक इउ।